गुवाहाटीनि जोंनि आइएसबिटिनि खाथियाव जा बर' गामि बाथौपुरि बेवहाय मोनसे गुदि फरायसालि बिहुराम बर' गुदि फरायसालि दङ बर' बिजोंनि बेनि जानाखि सेनिटारि जानाखि लेट्रिन एन्ड बाथरुम बेखौ लुनो खावलायदोंमोन जोंनि बे स्कुल कमिटि लोगोसे बे बाथौपुरि बर' गामिनि दैदेनगिरि बिथांमोना थांनाय बारनि जोंनि बाजेटआव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि बाजेट बा एनुवेल अपारेशन प्लेनाव जों सोना दोननो हादोंमोन दा लुफुंनाय जाबाय दिनै बेखौ जोङो बेखेवबाय रायजोनि थाखाय जों बेखेवना होबाय रायजोफ्रा मोनसे गोजोनदों जे जोंनि काउन्सिला जोनोम जानायनि उनाव नैबे गुदि फरायसालि भेन्सार जायनाखि एलपि स्कुल बेवहाय जे काउन्सिला जा मोनसे हाबाफारि लादों बेखौ रायजोफ्रा गोजोनदों आरो जों नाजादों बे गुदि फरायसालिनि थाखाय जोङो वान टाइम ग्रान्ट इन एइड जों 50,000 जोङो बे सप्तासेनि गेजेरावनो जों होनो हागोन गासिबो खालामजोबनाय जाबाय लोगोसे बे गुदि फरायसालिनि जानाखि स्टुडेन्टफोर जोंनि जानाखि सोलोंसा बिथांमोननो जोंनि जानाखि फरायसा फरायसुलि बिथांमोननो जों वान टाइम इनसेन्टिभ स्कलारशिप बायदि जों होनायनि प्रसेसखौ इतिमध्य लादों आरो बेबो थाबैनो ओंखारगोन खिन्थु 50,000 जानाय ग्रान्ट इन एइडआ इतिमध्य जाबाय चेक इसु जाबाय जों खम समनि गेजेरावनो बेखौ जों रानफैगोन आरो दा जिहेतु गुवाहाटीनि गावहायुङारि खुंथायनिफ्राय जोंनि बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनिफ्राय जे एलपि स्कुल माखासे भेन्साराव दङ बे स्कुलफोरखौ सरकारजों जोङो थाबैनो बोरैहाय सरकारि खालामनो हायो बेखौ नाजाबाय थानाय जादों आरो गले गले नाजानाय जादों बेनि सायाव आरो सरकारा आसाम सरकारा बे बागै खोथाबो बिथांमोना होदों बोरै खालामनो हायो नायनोसै जितु बर' बिजोंनि गुदिनिफ्राय नों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनाव जाखिनि माने खामानि मावनो हानाय बा सोलोंथाइ बिथिङाव जाखिनि जोंहा माने क्षमता बायदि दङ बेखौनो जोङो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ साननानै जोङो आसाम सरकारनो गले गले होनदों जे गुदि फरायसालिया बोरै जागासिनो दङ बर' बिजोंनि भेन्सार स्कुलफ्रा मा अबस्थायाव दङ भेन्सार स्कुलल' नङा सरकारि जानाखि गभर्नमेन्ट जानाखि गुदि फरायसालिफ्रा बर' बिजोंनि जेबोनाखि मिक्स मिडियाम बोरै जागासिनो बेखौ सरकारजों सावरायबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल लोगोसे माने दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद